आच्छा दिनै जोङो इउनाइटेड फराम एक्स एनडिपिआ आसाम गभर्नमेन्टनि माखासे अफिसारफोरजों आरो लोगोसे भारत गभर्नमेन्टनि माखासे मा होनो दैथायहरजानाय माखासे अफिसारफोरनि मेसेजखौ लानानै दिनै जों इउनाइटेड फराम एक्स एनडिपिआखौ लोगो हमनो फैदों। दा बे लोगो हमनायाव दिनै जों लोगो मोनबाय, रायज्लायनो मोनबाय, जथेस्थ' जों गोजोनदों इउनाइटेड फराम एक्स एनडिपिआ। दा बेवहाय भिक्टिमाइज फेमिलि एनआइ केस नांनानै थानाय माखासे जोंहा फेमिलिफोर दंफैयो, बिथांमोनाबो दिनै इउनाइटेड फराम एक्स एनडिपिजों बे मोनसे टीमासो दिनै फैनानै रायज्लायफैदों। बे दिनैहाय रोखा मोनबाय बे बाथ्राया बेनो एनआइनि माखासे केस जे दिनैहाय एनआइनि जितु डाइरेक्टर बिथाङा दिनै आसामाव फैनानै माखासे खामानि मावनो थाखाय दिनै बेवहाय इनकुवारि बायदि खालामफैनाय जाबाय। दा बे बुस्थुखौहाय एनआइनि डाइरेक्टरा आसामाव हरनो थाखाय भिजिट खालामनानै फैनानै थांबाय। बेनिखायनो दिनैहाय जेरै एनआइनि माखासे केसा उदां जासिगोन फैदिनसो उनावनो दिनै बेखिनिखौ दिनैहाय आसामनि सीएम मानगोनां डक्टर हेमन्त शर्मा सारादि दिनै बेखौ मावफुंनायाव आखायाव लादों आरो बेखौ साक्सेसआव लांसिगोन आरो दिनै उदां जासिगोन, बेखिनिखौ दिनै जों गोजोननाय मोनदों इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिफ्राय। बेनिखायनो दिनै इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिफ्राय आसामनि सीएम मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ जोङो धन्यबाद जासिदों। आरो एनआइआव नांनानै थानाय जेल जानाय जोंनि मावथिफ्रा खैदिनसो उनावनो बे खामानि जायोबा उदां जागोन बेखौ जाहाथे फोथायनाय फैबाय। जाहाथे बेनिखायनो आसाम गभर्नमेन्टआ दिनै बेखौ जाहाथे थाबैनो बुंनाय बायदिल' नङा, आखरे आखरे मावनानै हयथ' बे मास मोनसे मोननैनि गेजेराव जाहाथे फोजोबो, जों बेखिनिखौ जों इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिफ्राय आसा थाबाय आरो फोथायनाय थाबाय आरो बिसास थानाय जाबाय। थेंक इउ। दिनै जोङो बे एनडिएफबि प्रिजनार फेमिलि मेम्बार्स कमिटिनिफ्राय जोंहा आफादगिरि लोगोसे आं ट्रेजारार आरो लोगोसे इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनिफ्रायबो दिनै जोङो गुवाहाटीयाव जोङो माखासे सरकारि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आरो स्टेट गभर्नमेन्टनि माखासे अफिसारफोरजों जोङो दिनै लोगो हमफैदों। बेनि जाहोना जाहैबाय जोङो जाय एनडिएफबिफोर सेन्ट्रेल जेलाव दिनैसिम एनआइए केस नांनानै दङ, बिथांमोननि एनआइए केसा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेटआव हेन्डअभार होनायनि बाथ्रा, बेखौ जों गोबाव समनिफ्रायनो जोङो मिजिंथिनानै दङमोन। दा गमामायैनो बियो बे केसखौ एनआइएनि बे केसखौ सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव हेन्डअभार खालामहरबाय अलरेडि एनआइएनि डिरेक्टरा। दा बेखौ खालि गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टआव नटिफिकेसन ओंखारनांगौ बाखि दंसै, जों बेखौ दिनै मिथिनो हादों, बुजिनो हादों। दा बेनि थाखायनो जोंहा जोंनि स्टेट गभर्नमेन्टनि जायनोखि चिफ मिनिस्टार बिथांखौ आं रोजा रोजा साबायखर होगोन आरो लोगोसे उननि समाव जाय बिथांमोनहा जोबथेसालियाव दिनैसिम जोबजानानै दं, बिथांमोनहा थाबैनो जाहाथे उदां जायो बेखौ आं गुरैयै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।